horden बैसागु बोथोरखौ बराय हरदों खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों हाबा बाजै लोंगिनो नावखौ गोसोखांदों सोर गासिबो सेंग्राफ्रासो गोसोखांदों नङा होमबा ना बाजै जानानै बिनानावफ्रा फुजा नायनो फैदों खोमा ना खिन्थु फुजा नायनो फैदोंब्ला सेंग्राफ्रा एसे साहस लाखागोन आं मिथिखायो बाजै जानानै बिनानावफ्रा नङा होमबा ना स' बेबायदि एसे दंखायो मेथाइ आरोखि हाबा बाजै लोंगिनो नावखौ गोसोखांदों थांनाय बैसागआव लोंगिनो नावजों मोसानायखौ देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया सालबारि बाजैनि बिनानावा नंगौना सेंग्राफोर सालबारिनि जेसेबां मानसि दङ बिनानावफोरा बिराद साइसनि जाबाय बाजै बिनानावफ्रा साइसनि नालाय सानस्ला खिन्थु मोजां रोखोमैसो सानस्ला दे गाज्रि रोखोमै नङा मोजां फराय आरो मोजां साक्सेस जा बाजैनि बिनानावखौ फोथायना लाबानो जाबाय
danau-ku bersetanggung. Andai bersanding di danau jemasa naikku. Lelah bersatu mungkinna pria air budi tengah danau pulang pria. Lelah bersatu mungkinna pria saat padi pada ini bina nawa. Saat padi pada ini bina nawa. Saat padi pada ini bina nawa. Thank you. Sampai gor.